come. Good boy. लोगोफोर बयखौबो बरायलायबाय नैबे गोदान मोनसे भिडिअ दिनैनि भिडिअआनो जादों ओरैबायदि स्पेशल भिडिअ आरो आंनि थाखाय माने नोंथांमोननि सिगाङाव मोनसे निउ गोदान फेमिलि मेम्बार देखायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो बे फेमिलि आंनि गोदान फेमिलि मेम्बारा मा बेखौ नुलांबाय थागोन लासैनो नैबे आं आनबक्सिं खालामनो नागिरनाय बुस्थुखौ नोंथांमोनाथ' नुनो मोनसिगोन दसे उनाव ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय मा होनो जोंनिनो बड'लेण्ड मार्चियार्स बिनि बर'नि इउनिभारसिटिनि खाथियाव थानाय बेयावनो दंफैयो आरो आंनाय जायगाफ्रा बेकग्राउन्डआव नायनो हागोन बेखौ नुखाबाय दा माय निउ फेमिलि मेम्बार गाइस नायनो थाखाय एक्साइटेड आरो बेनो जाहैबाय गोदान आंनि फेमिलि मेम्बार आरो ओरै हाय नट नै हाय नट हायको ओमफ्रायहाय गाइस बिनि नामखौनो दोनदों आं लाइका नोंथांमोना ब्लग भिडिअआव सम नुनो मोनगोन नैबे लाइकानि भिडिअबो बयबो सापर्ट खालामलांबानो जाबाय आरो माबायदि नुदों कमेन्ट्स खालामदो जाय डग लाभार नोंथांमोना कमेन्ट्स खालामथारदो आरो लाइका बिनि मुंखौ दोनबाय आं लाइका नायदो नै माबायदि लाइकाया गाइस बयबो कमेन्ट्स खालामथार बेनो जाहैबाय आंनि गोदान फेमिलि मेम्बार जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव आनबक्सिं खालामनो नागिरनाय भिडिअआ बेनो आरो बेखौनो दिनै नैबे सर्ट ब्लगनि गेजेरजों लाबोनाय जाबाय लाइकानि लुक्सखौ नायदो नै नोंथांमोनाथ' फ्रन्ट साइडजोंल' नुदोंना लाइका नै नायनो हागोन बेनो आरो लाइका नोंथांमोनहाबो नायनो हागोन माबायदि नै बेबायदि ब्लेक कालार लाइका गाहा गावदाङा उन्दुदोंसो आयु लाइकाया उन्दुबावबाय हायावनो ओरैबाय आयु गाहा दुबावबाय मोनायाव दुवाखै नोङो मोनायाव दुनाखै हा नै हाय नट दुनाखै नों मोनायाव नोंखौ भिडिअ नुबायथ' खेबबाय वाव लाइका फै आजाव आयु गावजों खारख्लां हालायथारा लाइका फै नोंनि बेलखौ लायनि नोंनि बेला मं गालांखो नाय बेला मा गालांखो ला बेलखौ ला ना खामान लाबो काम लाबो बेला लाबो दे ओरै लाबो काम दागार जल्दी लाबो लाइका खामान लाबो बेला लाबो दे हरदो बे आंनिसो बे गावनिखौ हरलायबावा नुबाय नों गुड बय दुगैखांनानै नुबाय आसोला मेंग्लिजोब्बाय नङा नोङो मेंग्लिजोबनानै नायदो माबायदि दं बेल सिख' जानायबा जोंना लाइकाया रागा जोंबायलै लाइकाया नै दुखु जाबाय नोङो ओरै नाहर ओरै लाइका दुखु जाबाय गाइस लाइकाखौ लाबोनाया 4 डेजसो जाबाय आरो ओमफ्राय भिडिअ लाबोनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनैसो स्पेसियेल लाइकानि आनबक्सिं भिडिअ फैबाय आरो नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनो सानबाय थाखादोंमोन ओमफ्राय दिनै फाइनालि खिथामारनाय जाबाय मोनसे जायगायाव लाबोलायनानैसो लाइकाखौ आनबक्सिं खालामफैबाय आरो जोङो जाय डग्स लाभार नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो सोर सैमाखौ मोजां मोनो ओमफ्राय बिनिनो भिडिअ लाइकानि एसे एनै फैगोन सम भिडिअ फैगोन ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबा खालामना होदो आरो बयबो कमेन्ट्स खालामदो जों लाइकाया माबायदि नामजों बुस्थुजों गोरोबदोंना गोरोबाखै खिथाबानो जाबाय आरो बेनो दिनैनि भिडिअआ सिम्पल बेखौनो खिथानो लाबोदों ओमफ्राय बयनिसिमबो लाइक खालामदो चेनेलखौ आरो चेनेलाव भिउसआथ' फैयाखै दा माने भिडिअबो बारा लाबोनाय जाया नालाय कन्टिनिउ भिडिअबो लाबोनो हाया भिउसफ्रा बिराद डाउन जानानै दं आंना बेनिखायनो बयबो भिउसफोरखौ नायना होदो आरो बारायहोदो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै गाइस नोंथांमोना लाइकाखौ कमेन्ट खालामना खिथाहरथारबानो जाबाय आरो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन